कैसे हो आप लोग? मैं पहुंच गया हूँ फिर से घर में। काम करेगा हमसे फिर से। तो मैं तो इतना वीडियोस डाला फिर भी नहीं आया मेरा व्यूज। क्या करूँगा आपसे? बोर होने लगा है। इधर बहुत पक्षी आ रहा है, इसको मारने के लिए आया हूँ। मारेगा नहीं, भगाएगा, डराएगा। Kalau ke Fern yang daobo na fidang kau kana na daobo biar pas sen hosto saya kana go mana yang pemila saya bisir kita kan daobo ada orang nak kau ni befokro berat na thei na malam malam na thei ban na kesang na kaina kau kana na kena lorkan tu seda na thei akena lain na muzang capture lah juga bini thakainya ang kena fidang ada आठफोरनो लोगोफोर बिराद गरम मेनफ्राव फाना हाब्रु फुरा हाब्रुमोन आरोना दामानि सेन्देल गानलायना फैदों आं बोरै थाबायलांबावगोन दायो सान्दुं दुंदों एसे सान्दुं दुंदों नालाय मोजां जासिगोन आंनि आन्दासाव ओमफ्राय खिन्थु आं थांला दाउब'खौ आं होखाबाय दा रुम फारसे थांफिननोसै आरोना मा लोगोफोर गय जानाय बायदि मोनदों नामा आंखौ रायलायनायखौसो आलादा रायलायखानायसो आं दिनै मानो समाव फुराना स्टाइल लाबोफिननाय आं